लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। ओमफ्राय लोगोफोर आं दिनैहाय खनसाइ ब्रह्मा बिथांजों लोगोसे फुंबिलि बसुमतारी बिथांमोननि रोजाबनायजोंहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे फैनो गोनां मोनसे मिउजिकखौ खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर। हाबाब आगै आं नोंनो मा होनना फोरमायबावनो डायरियाव लिरनाय नोंनि मुङैनो दोंसे खन्थाइया दाबोनो गोसोआव रोखायै दं। नखराव बुंदोंमोन नोंखौनो जुलि लानो स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिउजिकनि शर्ट क्लिप्सखौ खोनाखाबायानो दै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर बे फुल मिउजिक भिडिअखौ खोनासंनो बा नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दै। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि बे शर्ट क्लिप्सआ दायो फेसबुक इनस्टा बायदि ससियेल मिडियाफोराव भाइरेल जागासिनो बा ट्रेन्डिं सोलिगासिनो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअनि टाइटेला मा आरो बे मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शननि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय दे।